ससियेल मिडियायावहाय मोनसे नटिस भाइराल जागासिनो दङ। बेयो जाबाय बिटिसिनि 16था गोहोखौहाय डिसिनो हगारनाय। हेलौ रायजोफोर, गोबावजों नै मोखां नुजाफैलायबाय। दा आङो बुंनो सानदों जाहैबाय बिटिआर एबा बिटिसियावहाय गोदान सरखार फैबाय। बे सरखार फैनायनि मुङावनो आङो फंनैसो खोथा बुंगोन। थांनाय 5 तारिखआव बिटिसि एबा बिटिआरनि सिएम आरो डिपुटि चिफ बिथांमोन सानैया समायखिरा लानानै थांखांबाय। फैगौ 9 तारिखआवहाय माखासे एमसिएलएफोरनि समायखिरा लानांगौ दंबावो। बिटिसिनि सिएम हाग्रामा महिलारि सारखौ लानानै गोबां मोखां बिजाबावहाय दान्थे बिदान्थे खालामलायगासिनो दङ। सोरबा बुङो चिफ, सोरबा बुङो सिएम। नाथाय चिफथ' लिरजानायखौ नुवाखै, सिएम लिरजानायखौहाय नुनो मोनदों। बिटिसिनि आयेन बायदि सोलिनायखौ नुनो मोनाखै, बिटिआरनि नेम बायदिसो सोलिनायखौहाय नुनो मोनदों। दा आङो बुंनो नागिरदों बेवहाय बिपिएफ दोलोआ गोबां मासि लानानैहाय देरहासार जादों। गैयालाबो 28 अब्लाबो बिथांमोना गाव हारसिं सरखार दायाखै, बिजेपिजों सरखार दानो गोनां जादों। मानो? सिङाव मा दं बेखौथ' नोंथांमोना बिजिराखै, साज्रां कमेन्ट होनोल'सो फैदों। बिपिएफ दोलोनि रायजो राजाफ्राबो गोबाङा होख्रावदोंमोन ससियेल मिडियानि गेजेरजों मिडिया लेंहरनानै, थेवबो जेबो खामानि होआखै। मानोना बिपिएफखौ सिंजों सिं सापर्ट होनायावहाय बिजेपिनि गिदिर आखाइ दङ। नोंथांमोना बेखौ मिथिया। बिथांमोना कंग्रेस आरो बिजेपि मोननैजोंबो एलायन्स जानानैहाय नैबे इलेक्सनावहाय गोबां मासि लानानै देरहासार जालांनो हादों। आरो बेयावहाय बिपिएफखौ सोर मदद होदों होननानै बुङोब्ला डाइरेक्टलि बिबार बिजेपि। नोंथांमोनाथ' बेखौ मिथिया, हयथ' मिथियोबो जानो हागौ गिदिर गिदिर मानसिफ्रा। बे उन्दै एनला एम्फौ एनलाफ्राथ' महाय मिथिगोन। दा बेवहाय बिजेपिया बिपिएफखौ रांनि खेथ्रआवहाय गोबां मदद होदों। मानो बिजेपिखौ सरखार दानायाव लाफानो गोनां जादों साननानै नाय। नोंथांमोनाबोथ' जोंनो बिजेपि नाङा होननानै होख्रावदोंमोन सोरबा सोरबाया। अब्लाबो बिजेपिखौ नाथ्रोदनानैहाय गाव हारसिं सरखार दानो हायाखै। हायोमोन बिथांमोना हारसिं सरखार दानो, अब्लाबो बिथांमोना बिजेपिखौ लाफानो गोनां जादों। मानो? बेवहाय बिजेपिनि गोबां सोलो दङ आरो बिजेपिनि फाइनान्सियेल हेल्प दङ बिपिएफ दोलोनियावहाय। इउपिपिएलआ मानो जेननो गोनां जादों बेखौ जोङो रोखा रोखा मिथिबोगासिनो दङ। बिजेपि एबा मामानि बेफोरबायदि सोलो खालामनायखौ नुनानैहाय दा जोङो ओरैबायदि बुजिनो गोनां जादों। आसामनि चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्मा, दा बिथाङा प्रमद बर' सारनि सोलोखौ नुनानै, बुद्धिखौ नुनानैहाय जानाय नंला, हाग्रामाखौनो लाबोफिननांसिगोन नैबेबायदि साननानै बिथाङा बिराद सोलो खालामदों जानो हागौ। मानोना बिथाङा प्रमद बर' सारखौ गियो, बिथांनि सोलोखौ गियो, बिथांनि बुद्धिखौ गियो, बिथांनि टेलेन्टखौ गियो। बिथांनि खर'आ आलदा साननाया, बेनिखायनो बिथाङा बेखौ गिनानैनो हाग्रामा सारखौ बिटिसिआव फिन लाबोफिननायनि सोलोआ नैबेनो आरो। मानोना बेखौ सिट दोनबाय थायोब्ला उनाव माबा मोनसे नङा माबा मोनसे जाहैथारगोन, नैबेखौ गिनाय दं बेनावहाय। दायो बिजेपिया बर'खौ टारगेट खालामाखै, बर'नि अनगा गुबुन हारिखौ गासैखौबो टारगेट खालामनानैहाय बे इलेक्सनावहाय बिपिएफ दोलोखौ देरहासार खालामहरदों। आरो बिथांमोनखौबो देरहासार खालामहरनाय नङामोन। बिजेपिनि थांखिया जाहैबाय इउपिपिएलआबो गैया, बिपिएफआबो गैया, नैबेबायदि खालामनायनि थांखिमोन। दा बिथांमोना खामानिखौ मावब्रेबाय, अभार जाबाय। दा बिपिएफ दोलोआव स' थांजोब्बाय। बिजेपिया बिटिसिआवहाय सरखार सालायनायनि थांखि दङमोन। दा बिथांमोननि साननाया जाफुङाखिसै, बिथांमोना खामानिखौ अभार मावब्रेदों। नैबे खोथाखौ जोङो बुंनांसिगोन। सरखाराबो बिजेपिजों एलायन्स दाबाय जाहैबाय, आरो माथो बुंबावनो। नायनोसै माबायदि सलायलाङो, माबायदि मावलाङो। जों एगेन्स्ट जानानै थानोसैलाय, बिसोरबो गाज्रि मावबा जों काउन्टार होनो थानांगोनलाय ना। माखासे बिपिएफनि इउटुबारफोर बायदि। मा बुङो रायजोफोर? जेबो नंला, 5 बोसोरखौथ' बिथांमोना सालायखासिगोन। सरखाराथ' दाखाबाय बिजेपिजों एलायन्स। बिपिएफ मानो एफपिबि मोननैजों लोगो नांनानैहाय बिथांमोना भटखौ लाजोबदों। आरो बिनि गेजेरावहाय कंग्रेस आरो बिजेपि बिथांमोननि रायजोफ्राबो बिपिएफआवहाय भट होजोबदों। नैबेयावहाय बिथांमोना गुबुन हारिखौ लानानै देरहासार जालांदों आरो।
दा बिजेपिया अभार स्मार्ट जानानैहाय अभार खामानिखौ मावद्रायदों। बिथांमोना ओरैबो गैया गेजेराव लांदां खालामनानैहाय गावसोर गेजेराव हाबखावनानैहाय खामानि मावनो नाजादोंमोन, नाथाय हायाखिसै बर'नि गेजेराव। जायखिया बर'आनो देरहालांबाय, मोजां जादों। अब्लाबो बिथांमोना बिजेपिजों एलायन्स सरखार दाबाय, दाथोंसै माबायदि मावलाङो नायनोसै, जों एगेन्स्ट जानानै थानोसै। ओमफ्राय बेजों लोगोसे मोनसे ससियेल मिडियायावहाय मोनसे नटिस भाइराल जागासिनो दङ। बेयो जाबाय बिटिसिनि 16था गोहोखौहाय डिसिनो हगारनाय। बेखौ दायो माने बिपिएफ सरखार फैनाय लोगो लोगो नै जों लाबोफिनबाय होननानैहाय गोबाङानो फोसावगासिनो दङ। ओमफ्राय बिनि सिङाव मा दं रावबो हाबनानै नायाखै। डेटआनो बेयाव रोखा रोखा लिरनाय दङ। बे डिसिनो होनाय नटिसआ 27 डिसेम्बर 2023 नै बेयावनो बेखौहाय बे पावारखौ लाबोफिननाय जादों। ओमफ्राय नै बियो दासो गोदान सरखारनि समावसो बे नटिस बिलाइया भाइराल जागासिनो दं आरो। ओमफ्राय रावबो बेखौहाय मोजाङै हाबनानै नायाखै। दा बिपिएफ सरखार फैनाय लोगो लोगो नायदो जोंनि पावारखौ जों डिसिनिफ्राय लाबोफिनबाय, नैफोरबायदि पस्ट होलाबाय थानायखौ नुनो मोनदों। ओमफ्राय बेयावदि मा डेट लिरनाय दङ बेखौथ' नोजोर गैया खोमा। बिनि गोजौआव लिरनाय दं रोखा रोखा 27 डिसेम्बर 2023 नै बेयावनो उइथड्र खालामनानैहाय बेखौ लाबोफिननाय जादों। नोंथांमोना मोजां गोसो होनानै नाय। बेनोसै रायजोफोर दिनैनि भिडिअआ। आं बे ससे भिडिअखौनो लानानै फैबाय। दा नायनोसै सोर सोर माबायदि कमेन्ट होयो।